मेसें थांबाय दैज्लां फैबाय सरकार थांबाय सरकार फैबाय नाथाय पाग्लादियानि सायाव दालांआ आबुं जायासै। गिबियावनो नायना लानि बे गिख्रंथाव नुथाय। पाग्लादिया दैमायाव खैफोद गोनाङै हान्थिनो गोनां जादों सरासनस्रा रायजोफोरा। आन्थुसे दैयाव उन्दै गथ'खौ बिखुङाव बानानै दैमा बारनो गोनां जादों दैमा सेरनि रायजोफोरा। दैज्लां फैनाय लोगो लोगोनो हान्थिनायाव आबुङै बन्द जायो खैरानी ओनसोलनि रायजोफोरनि हान्थिनाय। बहुत असुविधा है, अलग पानी अलग बरखुण पड़ले बहुत पानी आহি আছে, बहुत पार होते डिस्टार्ब है मानुगিলার साइकेल मोटर बाइक से पार करब पारा নাই, बहुत मुश्किल हो আছে। बाक्सानिफ्राय तामुलपुर थांनो गोनांब्ला गोबां गोजान लामाजों गिदिंना थांनो गोनां जायो ओनसोलनि रायजोफोरा। दैमानि बिखाजों आन्थुसे दै गेजेरजों बारनो गोनां जायो गारि मटर। गाड़ी सारी आमी আহিব নোৱাৰো, কেতিয়াবা আমাৰ বিজনেছমেন কিমান আছে ইফালে ইফালে যায়, মানে গাড়ী এতিয়া আপোনাৰ আগতে লৈ আহিলোঁ, এতিয়া গাড়ী পানী অলপ বেছি পানী হ'লেই আমি যাব নোৱাৰিম ইফালে, তাৰ মানুহ ইফালে আহিব নোৱাৰে। दै बाङोब्ला फरायसालिनि फरायसुला फरायसुलिफोरजों लोगोसे बेरामि सुबुंफोरखौबो दैमाजों बारहोनायाव मोनसे गेदेर जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जायो। स्कुलर जाबा आप डाउन करे हदि मानु যায়, बहुत स्कुलर चलिगিলাও যায় पार হয়, बहुत डिस्टार्ब হৈ আছে, কিবা এটা বেলেগ ব্যৱস্থা কৰি দিলে ভাল আছিল। बाक्सा जिल्ला आरो तामुलपुर जिल्ला फोनांजाब पाग्लादिया दैमानि सायाव दासान्दि लुबाय थानाय थासारियाव दं दालांआ। दालांआ आबुं जायोब्लासो बे गेदेर जेंनानिफ्राय रैखा मोनगोन ओनसोलनि रायजोफोरा। बेनिखायनो रायजोफोरा थाबैनो दालांखौ आबुङै लुनानै होनो थाखाय सरकारखौ खावलायदों। এই দলংখন হ'লে খুবেই ভাল পালোঁ হয়, এতিয়া কাম চলি আছে, আগৰ দিনত ওলালে আমি সুখী হ'ম, ধুনীয়া হ'ম। এতিয়া পাৰ হ'ব নোৱাৰে, একো হেৰি কৰিব নোৱাৰোঁ। मुसलपुरनिफ्राय खौरांगिरि मानास प्रतिम चक्रवर्तीनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट असम लाइभ 24।